हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय दिनै आङो दंफैयो कसुकुलि बर' गामियाव आरोना बेयाव जोंहा थुंगा ब्रैजिदाइनथि बोसोरारि जथुम्मा साहित्य सभानि मिटिं जादों जाहाथे आं इयावनो फैदो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनि ब्लगाव आं मा मा देखायलांनो हायो तो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै नै ओरैजाय नुहुरखागोनानो लोगोफोर ओरैजाय जाबाय दं आरोना मिटिङा दानिया बेखिनियावनो जोङो आलासि महरै मोननो हादों धेमाजि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि बिथांमोन फैयो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय सन्जिब बसुमतारी दानिया धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंहा बुंथिगिरि बिथां दंफैयो जोंहा रुपना सरगियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लेङाइ नाहायतारि आङो नोंथांमोननिसिम बुंखानाय जादों आलासिफोरा जोंहा फैबायानो थागोन गासिबो सफैजोबाखै
खान्थिया मा जालायबाय आरो जों एसे बर' थुनलाइ आफादआनो जा बर' फरायसाफोरा जों बोसोर सोलाय जथुम्माफ्राव मोजां मोजां थांखि लायो बे थांखिनि गेजेरखौ जोङो फोरमायनो थांनायाव आरो मोनसे बिसोरो जोंखौ जाबसिननानै होलायबाय बे जाबसिननायानो जालायबाय जोंनि थाखो 6 आरो थाखो 8 थाखो 6 आरो थाखो 8 आव आरो मा जाबसिनना होलायबाय जोंखौ एखेबारे इंराजि जेरै बिगियान आरो सानखान्थि बिगियान आरो सानखान्थि इंराजि रावजों दानिया बर'खौनो साफायना होलायबाय होमबा मा थाखो साबजेक्टआ मोनबा थाबाय बिनि मोनबानि गेजेराव एखे गोनां गोनां इंराजिया थाखाबाय हिन्दीयाथ' हिन्दीयाव थाखाबाय थाहैबाय मात्र इंराजिजों ससेलजों थाबाय दा बेहाय मा जाबाय गोनांथारखौनो माबाखौ सानखान्थि आरो बिगियानखौ बिथांमोनहा मा खालामबाय इंराजि रावजोंसो साफायना हरलायबाय दा बेखौबो जों होबथाबाय जोंनि गेजेराव मा जालायबाय सानैसो जायफोरा एखेबारे मा सानो बुंनोबो हाया इंराजियानो साबसिन जागोन मागोन होननानै बर' मास्टारफ्रानो आरो दे बर' मास्टार इंराजियानो साबसिन जागोन डक्टर इन्जिनियार फरायनायाव खोब हेफाजाब होयो मायो बिथांमोना बुंबाय जोंथ' बिदिखौथ' गनायनो हाया दा थेवबो जोङो जिल्ला मावख'आव थांनानै थिग बिदिनो मा खालामबाय सोमावसारनायनि गेजेरजों जों मा खालामनोसै बै थाखो 6नि जितु आरो थाखो 6 आरो थाखो 8नि इंराजि रावखौ जों सोलोङा आरो जों बिजाबखौ लाया होननानै मा खालामनायसै जोङो बेखौबो होबथानो हानायसै बेबो बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि नाजानायाव जाफुंसारनाय मोनसे माबा गोहोम आं जि दहाय एसे बुंलांदोंमोन नङा होमबा दा बेहाय मा जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफादा गोबां मावबोदों आरो बर' रावा जे 8 सिडिउलाव मोननाया जे लासै लासैनो गोमालांनो नागिरदों बेखौ आं एसे दोनथ'लांदोंमोन नङा होमबा जे 8 सिडिउलाव बबे रावखौ आरो सोर माहारिया मा बेसे बुङो बेवहाय मोनसे आं डाटा खारि खालायनानैबो लाबोदों बे रोखोमनि एथ' सोमावसारनानै जायफोरा मुंख्लं जालांबाय जायफोरा रुंसारि जालांबाय बिथांमोननि आत्माया गोजोननाय नङा दा बेखौ लानानैनो मा जाहैबाय जों बयबो दिनै बे थान्दै मेलाव नुजाफैनाय बिथांमोना गोथौयै साननांगोन जे बर' बिजों रावखौ फोथांनोबा बेसे जोङो बावसोमनांगोन आरो बोरैहाय जोङो नाजानांगोन आरो लोगोसे जोङो बे बर' राव बै सिडिउल मोननाय रावखौ जों माबोरै बाहायोबा जोङो मुलुगाव बयखौबो सिनायथि होनो बेखौ जोङो दिनै थान्दै मेलाव नुजाफैनाय बिथांमोना मा मिटिं जादों साहित्य सभा ना बेसेबांथि इयो दा 48 ना 48 बेनिफ्राय अबे जायगायाव माबादो होनदो पार्टि दोनदो मोनबेसे गामिजों लोगो नांनानै जादों हारिया थांनानै थाया हारिया थांनानै थायाबा गोलोंखरफोरा ना बेनिफ्राय जानाय लोंनायबोथ' दं खोमा ना अबेखौ बानायदो जानाय लोंनायखौलाय दा दसे उनाव थांबाय दं र' नै कालेक्सन आरोना इयो माने गामिनि बेबायदि माने बोसोरनि कालेक्सन फैयो नालाय बेखौ माने कालेक्सननि थाखाय बेयाव जिरायना दं आरोना नै आदा मोना नायना लाबानो जाबाय आदै खुलुमबाय मोजां ना कसुथुलि बर' गुदि फरायसालि आरोना लोगोफोर साहित्य सभायाव जानो थाखाय नैबेयाव संनाय खावनाय सोलिदों आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो संनाय खावनायखौबो नायना लानि दै नैखौ बैनाय जायो बैनाय बेयाव मा खालामदो ओंखाम संदो ना डाइरेक्ट रुनानै माबा गारखादो ना मारखौ गारदो ना रुनानै मारखौ गारदो आरोना नै इयाव ओंखाम संदो नैबेखौ आं बैनाय जायो नैबे बैनाया माने ओंखामखौ माने संबाय दं आरोना बेनिफ्राय नै ओरैजाय मोनसे फंबाय मा ओंखाम संदों नामा ओंखाम संदों देलाय नायनि पुरा सारायसेखा नामा सारायसे नङा आधा मोननोथ' जाथ'वाखै ना जासिगोन जासिगोन ना मा साहित्य सभायाव ओंखामबो होदों नामा होदों माने साहित्य सभायाव जाहोनो थाखाय ओंखाम ओंख्रि संदो आरोना नैबे जाहैबाय ओंखाम ओमफ्राय ओरैजाय नै नायनि आदा इले माथो अनला आरो माबा दाथ' अनला होथ'वाखै जेबो मुला
मुला मुलाखौ जेनेबा रुदों आरोना बेनिफ्राय मुलाजों मा होगोन इयाव नाथुर गोरान बेनिफ्राय अन मुला नाथुर गोरान अन नैबेयो ओंख्रि जागोन आरोना अनला ओंख्रि बेनिफ्राय नैयाव मा संदो इयावलाय देलाय बोखारना होलाय एसे नायनि बोखारना होलाय बोखारना एसे एरना हो नायनि नैबेयाव अमा बेदर संदो अमा बेदरजों मा संदो इयावलाय मा होफादों अमा बेदराव जेबो होआखैना अमा बेदर गोजा आरोना इथ' माबासो जागोन खोमा ना माबा 1 कुइन्टेल 20 केजि बेयावथ' खुनु ग्रेभि सेभि थानाय नङा खोमा ना थानाय नङा ना एसे माबा टाइपनि आरोना एसे गोरान टाइपनि ना बिदै ग्रेभि जेबो थानाय नङा ना जेनेबा एसे माने भाजियानो नांगोन इखो भाजि टाइपनि जागोन आरोना अमा बेदरा नै बेनिफ्राय ओरैजाय मा संदों नायनि र' बेयावलाय मा दालि दालियाव मा होदों ना ओरैनो दालि गोजा दालि गोजा ना जेनेबा थाव सेरदो आरोना नै दालि ओंख्रि ओमफ्राय नै बेखौथ' आङो जागोन आं इखो नैबे आदाया दालिखौ संदों बिदिब्ला जोङो ओरै सिगांखै नायलांनि संनाय खावनायाव पुरा माने मुखुब जानानै दं आरोना हेल्प होयो आरो जेनेबा बिथांमोननो मा नांगौ मस्ला नांगौबा बा थाव नांगौबा बा संख्रि नांगौबा जेनेबा रान्दिनिफोरनो जोङो जगालि होग्रा आरो जेनेबा जेनेबा बेनिफ्राय फंबाय दिनैनि जे साहित्य सभा 48थि बोसोरारि जथुम्मा लायो साहित्य सभानि बेनिफ्राय इयाव जानाय लोंनायफ्राव मा सिस्टेमै होदों ओरैनो ना बेदर अमा दाउ बेबायदि ओरैबायदि जादों आरो जेनेबा आलु कबि मटर ओमफ्राय सयाबिन लाब्रा ये भाजि आरोना भाजि आरोना बेखौ लाब्रा होनो जोङो बेनिफ्राय बिदिनो दालि जहल बेनिफ्राय अमा बेदर दं ओमफ्राय लास्टाव ना दङ आरो ना बेदर जायैफोरनि थाखाय ना दं बेनिफ्रायथ' मोनसेया जेनेबा ओंख्रिया जाहैगोन बे बर'नि अनलाजों मुलाजों बे नाथुर गोरान बेनो आरो होमबा मोनबेसे जाहैगोन मोनसे मोननै मोनथाम नाजों मोनब्रै जागोन आरोना जेनेबा नाया एक्सट्रा बेदरा एक्सट्रा जासिगोन ओरैनोथ' जेनेबा मोननैयाथ' थाखागोन अनलाजों नाथुर बेनिफ्राय माबाया मुला बे मोनसे थागोन बेनिफ्राय दालिया थागोन ना बेयो जेनेबा जेनेरेल जाहैबाय आरोना निरामिस नालाय बिदिब्ला जाय थांनि ना ओमफ्राय नै आदा मोना नाखौ फ्राय खालामनो थाखाय नैयाव फिसारि नाखौ बा फख्रिनि नाखौ हालदै बायदिसिना होनानै मिक्सार खालामना दोनदो आरोना बेनिफ्राय नै ओरैजाय एवबाय दं नै आदा नायाव दोना मानलाय नै आदाया ना एवनाय माबायाव गोलैदों माने बाहागोआव नै ओरैजाय एवबाय दं आरोना फिसारि नाखौ नै ओरैजाय एसे एरना होदे नायनि बेथ' माबा जागोन खोमा ना फ्राय जागोन ना मा बिलाइफोर होगोन इयाव टप जागोन बिलाइजों ग्रेभि जागोन आरोना नाया नै बेदर जायैफोरनि थाखाय बिलाइजों नाजों माने ग्रेभि टाइपनि जागोन आरोना नै ओरैजाय जोङो ओरै थांबावनो नै आदा जिरायना दं आरो आदा जिरायदों मोजां ना खबरा होमबा संनाय खावनाय फालायाव गोलैदो आरोना मेस कमान्डार माने बेखौ बर'नि मा होनगोन संनाय खावनायनि माने नायग्रा आरोना मेनेजार होनना बुङो इंलिसाव नै जाहैबाय आदाया नै ओरैजाय जिरायना दं आरोना आदाया बेनिफ्राय ओरैजाय नै पियासफोर हाना दोनदो आरोना नै बेनिफ्राय नै आदाया जोंना माबायानो जात्रा जेनबायानो दे नै आदाया जाजेननायबायानो बेबो थालिर बिलाइयावसो ना माबायावसो थालिर बिलाइयावसो जाखागोन नामा जानाया खुनु डिसिसनि खोथा गैयाना अर्गेनिक आरोना गोदोनि माबाखौ नियमखौ लादो आरोना दे मोजाङानो बेयाव खुनु मेडिसिन सेडिसिननि खोथा गैया थालिर बिगुरनि माबा आरोना थोरसि दे मोजाङानो अनलाजों मुला ओंख्रि नाथुर गोरान एकदम बरिया जादों बरिया ना दे होमबालाय नै बेफोरखौ दे नायनि नैयाव मोनसे मोनबायानो नै दे बाकार जोबथा नायनि एरना हो ओमफ्राय जासिगोन दे एरबानो जासिगोन दे नैयो अनला नाथुर बेनिफ्राय मुला ना नै
बेयो जाहैबाय एकदम बर'नि गुबै ओंख्रि आरोना एकदम बर'नि माने गुबै ओंख्रि होनना बुङोबाथ' अनला नाथुर जोबोद गोथाव दे बेनिफ्राय नै ओरैजाय दं भाजि होनानै बेयाव दं भाजि निरामिस लाब्रा होनो नामा बेखौ लाब्रा आलु मटर कबि सयाबिन ना सयाबिन भाजि बेनिफ्राय इबो ना भाजियानो जाहैबाय अब्ला बेखौ नायथ'ला बेनिफ्राय नै ओरैजाय ओंखामा नै ओंखामखौ जेनेबा संनानै दोनबाय आरोना जानोथ' जाथ'वाखै मिटिं जाबाय दङ नालाय माने डेलिगेट मिटिङा जोबनायनि उनाव जानाय लोंनाया जागोन आरोना लोगोफोर